आसामाव बिटिआरआव दिनैसिम माने ट्राइबेल एनभाइरनमेन्टखौ रैखाथि होनो हायाखै, मानो उच्छेद खालामनो हायाखै? नाथाय आसामनि सरकारा गुवाहाटीनि दाब दाब जायगायाव उच्छेद खालामो, बिटिसिनि जायगाखौ मानो हादिया? बे बिथिङाव नोंथांनि बेनोथ' बिराद दुखुनांथाव बाथ्रा जादों। जोंनि मानसिनिनो गभर्नमेन्ट सोलिगासिनो दं, जोंनि मानसिनि गभर्नमेन्ट बेखौ खालामाखै। बेनि थाखाय दिक्खार होथावथाव, कन्डेमनेबल। बेखायनो आं बुंनो नागिरदों दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजों जे प्रमद बर'आ आन्दलननि समायाव जिबायदि गिदिर गिदिर खोथा होदों, बे खोथाखौ गोसो गोरबोजों बुंमारदोंब्ला बियो अनेस्टलि दिनै अनारेबल गुवाहाटी हाइकर्ट आरो प्राइम मिनिस्टारनि अफिसा जि डाइरेक्सन हरदों, आसाम गभर्नमेन्टनि प्रिन्सिपाल चिफ सेक्रेटारि आरो बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ, बे अर्डारखौ, बे डाइरेक्सनखौ मानिनानै अर्डार होनानै इभिकसन खालामनांगौ। आंनि आफिला बेनो, बे गभर्नमेन्टआ मावनांगौ खामानिखौ मावनो हायाब्ला बे गभर्नमेन्टआ थानांगौनि खुनु दोरखारानो गैया। बेखायनो रायजो राजा बे गभर्नमेन्टखौ सिफायनायनिसो लाहार फाहार खालामनांगौ। बड'लेण्डनि हा। बेनिखायनो आं बुंनो नागिरदों जे रायजो राजानि खाथियाव आंनि आफिल एडभाइजा बेनो, जोंनि जायफोर इलेक्टेड गभर्नमेन्ट दं, जि गभर्नमेन्ट दं, बे गभर्नमेन्टआ टटेल बे बड'लेण्ड ओनसोलाव थानाय इन्डिजिनियास थागिबि बर' ट्राइबेल मानसिफोरनि मोनफ्रोमबो बिथिंनि सेफटि सिकिउरिटिखौ होनो हायाब्ला बे गभर्नमेन्टआ इउसलेस, मिनिंलेस। बेखायनो बे गभर्नमेन्टआ अन मरेल ग्राउन्ड रिजाइन होनांगौ। हा हुनि हा हुनिल' नङा, एज ए हल सेपारेट स्टेटनि मुभमेन्टखौ जोङो गोख्रों रोखोमै लांनो थाखाय दा लाहार फाहार खालामगासिनो, जों मबिलाइज खालामगासिनो। बेनो बेनि जुदि सरकारा जुदि बर'फोरखौ, आसामनि ट्राइबेलफोरखौ असे गावसिनि बिदा फंबाय हिसाबै सानोब्ला आरो आसामावनो जुदि कएक्जिस्ट खालामजानायखौ लुबैयोब्ला बिटिएडि बिटिसिनि जे स्टेटास क' बेखौ एज it is जेरै दंमोन ओरैहाय बेखौ बास रिटेन खालामनांगौ, दोननांगौ। खुनु बाउन्डारि दानो मोना, खुनु पावार एन्ड फांसन, खुनु अट'नमि डिग्रि बेखौ लांनो मोना। जोंनि सायाव जिबायदि जुलुम बाजि खालामगासिनो दं, जिबायदि आक्रमन, एग्रेसन, बे गासैबो स्टप जानांगौ। साख्रि बाख्रि गासै बिथिङाव गासिबो गैला। मा बुंनो सानो बेयाव ज्येष्ठ नागरिक हिसाबै? जोंनियाथ' मा मिथिबाय, बिटिसि गभर्नमेन्टआ थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेडनि केटागरिनि साख्रिखौ बिटिसि गभर्नमेन्टआनो दानो हायोमोन, पस्ट क्रियेट खालामनो हायो आरो बेनिफ्राय केन्डिडेट सेलेक्ट खालामनानै साख्रि होनो हायो। खिन्थु जों दा खोनानो मोनगासिनो, जों अबजार्भ खालामगासिनो दं, बिटिसिआव जेसेबां भेकेन्ट पस्ट दं, बे पस्टनि स्टेटासखौ आसाम गभर्नमेन्टआ लांजोबनानै बे 1 लाखसो सेंग्रा सिख्लाखौ साख्रि होगोन होननाया बावबो सोनानै दोनहैजोब्बाय आरोखि। आरो दा मोनसे एगजाम्पल मोनगासिनो दं, गोबां बर' मिडियामनि हाइ स्कुल, एमइ स्कुलफ्राव एसामिस स्पिकिं मास्टारफोरखौ दा एपइन्ट हरगासिनो दं। इभेन गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव बड'लेण्डनि बाहेरानि मानसिफोरखौ साख्रियाव सोगासिनो दं। आरो बेनिफ्राय मा खालामदों, कয়েक बोसोर सिगाङाव बड'लेण्ड गभर्नमेन्टआ मोनसे कमिटि दादोंमोन, बे जाबाय सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड। सिगाङाव दंमोन सेन्ट्रेल सेलेक्सन CSB. CSB committee, central selection board दंमोन। दा बिनि जायगायाव मा खालामबाय? सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्ड। दा बेवहाय मा खालामबाय? प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिनि चेयारमेन, जेसेबां लाइन डिपार्टमेन्ट बिनि सेक्रेटारिफ्रा मेम्बारजोब। बर'खौ खुनुरोखोम देखायनो आन्था सासे एसिएस अफिसार हिनजाव मानसि दं, आइजो मानसि, बेखौ मेम्बार दोनफ्लाबाय। ओमफ्राय मा खालामबावबाय? बिनि गाइडलाइन्सआ आसाम गभर्नमेन्टनि 10% खथा जे मोनो साख्रि बाख्रियाव, 10% खथायावल' मोनगोन। যে আমাৰ অসমত বিভিন্ন জিলাত যিমানবোৰ ট্ৰাইবেল বেল্টছ এণ্ড ব্লক আছে, সেই ট্ৰাইবেল বেল্টছ এণ্ড ব্লকসমূহত যি হাজাৰ হাজাৰ লাখ লাখ সংখ্যাৰ বেআইনী ইলিগেল এনক্ৰচাৰবোৰে আমাৰ ট্ৰাইবেল মানুহবিলাকৰ ট্ৰাইবেল বেল্ট ব্লকসমূহৰ মাটি বাৰী কব্জা কৰি দিছে আৰু অনাৰেবল গুৱাহাটী হাইকোৰ্টে আৰু অনাৰেবল প্ৰাইম মিনিষ্টাৰৰ অফিচৰ ফালৰ পৰা 2012 চনত যে নিৰ্দেশ আহিছিল, ডাইৰেকশ্যন আহিছিল, এই ডাইৰেকশ্যন, অনাৰেবল গুৱাহাটী হাইকোৰ্টৰ অৰ্ডাৰটো পালন কৰি পেলাই যিসকল ইলিগেল এনক্ৰচাৰ সিহঁতক উচ্ছেদ কৰিব লাগে।